लोगोफोर नेट बेंकिंनि बावगारनाय पासवर्डखौ माबोरै अनलाइन निजिनि मबाइलजों न'आव थानानैनो गोरलै बरननो हायो बेखौ आं खोन्थालांनोसै। बिनि थाखाय खाथियाव पासबुक आरो एटिएमखौ लाफानांगोन। थौदो दाना जोङो माबोरै नेट बेंकिं पासवर्डखौ बानायो मबाइलाव नायलांदोनि। लोगोफोर नेट बेंकिंनि बावगारनाय पासवर्डखौ बरननो थाखाय गुगोलाव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव टाइप बानायनांगोन अनलाइन एसबिआई। अनलाइन एसबिआई नैबेयाव ओंखारखादो। बिनि उनाव स्टेट बेंक अफ इन्डिया नैबेयाव थांनांगोन। बिनि उनाव लगइनआव क्लिक बानायनांगोन। कन्टिनिउ टु लगइनआव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव बेखौ एसे गोजौखै दिखांनांगोन। बिनि उनाव फरगेट इउजार एन्ड लगइन पासवर्ड बेयाव क्लिक बानायनांगोन। ओमफ्राय दाना नैबेयाव नेक्स्टआव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव नैबेयाव इउजार आइडिखौ थुनांगोन। बिनि उनाव नैबेयाव एकाउन्ट नम्बरखौ थुनांगोन। बिनि उनाव कान्ट्रि सेलेक्ट बानायनांगोन इन्डिया। बिनि उनाव नैबेयाव मबाइल नाम्बारखौ थुनांगोन बेंकदो थानाय रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बारखौ। बिनि उनाव नैबेयाव डेट अफ बार्थखौ थुनांगोन। बिनि उनाव नैबेयाव केपसाखौ फिल बानायनांगोन। बिनि उनाव नैबे साबमिटआव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बाराव अटिपि फैगोन। जुदि अटिपि फैया नैबे रिसेन्ट अटिपिआव क्लिक बानायना होनांगोन। दाना नै अटिपि फैबाय। अटिपिखौ जोङो गोसोआव लाखिनानै टाइप बानायदो बा कपि बानायदो। बिनि उनाव नैबेयाव कनफार्मआव क्लिक बानायदो। दाना नैबेबायदि खोन्थागोन बेयाव नोङो एटिएम डिटेलदोबो हायो। जुदि प्रफाइल पासवर्ड जुदि गोसोआव दं बिदोबो हायो। नलेबा नै 3 नम्बरखौ बानायबाथाय नोङो बेंकआव थांनानैसो बानायहैनांगौ जायो। बेनि थाखायनो जों एटिएम दं नालाय इउजिं एटिएम कार्ड डिटेल बिदो बानायनोसै। बेयाव क्लिक बानायदो। बिनि उनाव साबमिटआव क्लिक बानायदो। दसे नैबायदि टाइम लागोन। बिनि उनाव एटिएम डिटेला ओंखारबाय। बेयाव नोंनि एटिएमखौ क्लिक बानायदो। बिनि उनाव कनफार्मआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबायदि खोन्थागोन बेयाव नोङो एक्सपायरि मन्थखौ सेलेक्ट बानायदो। बेयाव नोङो एक्सपायरि इयारखौ सेलेक्ट बानायदो। बिनि उनाव नैबेयाव एकाउन्ट हल्डारनि नामखौ टाइप बानायदो। बिनि उनाव नैबेयाव फैसा बरननाय पिनखौ टाइप बानायदो। बेयाव केपसाखौ फिल बानायदो। बिनि उनाव प्रसिडआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेयाव पासवर्ड निजिनि हिसाबै टाइप बानायदो। आरो बिनि उनाव नैबेयाव रिपासवर्ड टाइप बानायदो सेम टु सेम। बिनि उनाव नैबे साबमिटआव क्लिक बानायदो। लोगोफोर बेयाव पासवर्डआ आखर आरो नाम्बार आरो लोगोसे माबा मोनसे सिम्बल थानांगोन। नै दाना जोंना साक्सेसफुल जाबाय पासवर्ड बानायनाया। जों दाना बेखौ बेक थांनानै जों लगइन बानायफिननो हाबाय। लोगोफोर नेट बेंकिंनि पासवर्डखौ बेबायदिनो गोरलैयै रिकभारि बानायनो हायो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइब बानाय लोगोसे शेयार बानायबानो जाबाय। गोजोन्थों नायनायनि थाखाय।